हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै बयनिसिमबो मुहिमानि बियाव रेडि थांना माइनाव जोंहा नायल' जाल' सासेल' लोगो मुहिमाया बिया जासिगोन दिनै जोंहा बिदाय हरनांसिगोन बिथांखौ बिनि हाबायाव जों थांनो नायलांबाय थानो हागोन फैदो नायनो नायलांबाय थादो नोंजोंनो जिउनि लामाखौ हान्थिगोन नोंखौ लानानै नोंनिनो जिउनि लोगोरि जानानै नोंजोंनो जिउनि लामाखौ हान्थिगोन नोंखौ लानानै नोंनिनो जिउनि लोगोरि जानानै थाबाय थाथों नोंनो आंनि गोथार मैखुन नों गैयाब्ला मादि जागोन आंनि जिउनि बे सिमाङा
Makanya cuma nanti Masih ya? Tahu nasi kelapa? Sengrapura मा बाफोर बुंनोबा बुंना होनो जेबो बुंथ'ला बुंनो रन्जन गोथाव ना पापर मोनजाबाय बिसोर सिगां जादों आसारनि बावदो आसाराबो सफैसिगोन र' आरो हायबावदों मोनसे आं दे नोङो मुगिमानि बिया मोनजानानै मादि मोनदों बिराद मोजां मोनो दे दे बेदरखौ जादो जोंनिया बेदर जादो जोंनिया सरि सानैखौबो लानांगोन बिसोर सानैखौ बेंगावलाफोर नै बिथाङाबो बिराद मोजां नुयो गोजौथार आदाया नै बिथाङा मिरामिससो जायो
खालमानसिनिया जागोन मोजां नायना लाखा नाव आंनि हाबा आरो बे केमेरामेनहा देग्लाय बोसोरावनो नभेम्बराव आं सानसेनांगौ गाहाम गैया सानसेनांगौ dan rumah cukup tukar. Ini juga kan, ya,
วดิ้นแรงเนอะกลับซึบไปกลับซึบไปมันคุบเรื่อยๆว่าชิบะก็ถูกมันไปบ้ายโอ้ยมาแบบนี้นะเยอะใครนั่งให้กันเลย jadi pada musuh kok.